बर' थाइनिखौ सानजौ एज ए ब्रु आं ब्रु हिसाबैयो साले खाबा जानो मा दंफियो सासानो खाथुमके मा दंफियो ममिनके ता ओ बर्तमान गभर्नमेन्ट स्टेटो ब्राव ब्रु रोनो जा इम्पोर्टेन्स दिया मचुं रो एमएलए दङ किन्तु बुनो कोनो गुरुत्वपूर्ण पद रिया मनुया के सेकेंड टाइम है एमएलए आरपो रिया त्रे त्रे जगह फनो कोनो इम्पोर्टेन्स दिया मनुया मा कारण हाले सिया अब तो ब्राउनो सिनाय आरके चुंगनो के चिनी पार्टी आंनो ब्रु हिसाबियो ये ब्रु आने आरके उंया आंनाय निश्चय आरो इफो ब्रु फरो सेकेंड मेजरिटी हिसाबै दङ एवं पूर्वासनो ब्रुनि संख्याफो कमया इनके आं फनो पार्टियो मुखारियेनो जनगण बा निस्वार्थ भाबे आं निजेन स्वार्थनो स्टेकेन उये जनगणनि स्वार्थनो तोरखेन उयेनो सामुतामो नो उयेनो चिन पार्टी फनो आंनो कैंडिडेट नो नाइन बो हिये थिरखे के पार्टी इनकौता अवश्य आं माखनाव चिनि रूल दं ये पार्टी नि अब हिसाबै जखन सिद्धांत खेहा आं फनावनो मानेलाहा एवं आबो दिखेनो बो पूर्वासननि जारा भोटार्स हौरा जाग्रा ताखुमखौ हानो फयं ब्रम थिफां आसा केनो बाचा जाहा निश्चय चिनि जत भोटार रो काहाम के चोंगे नाये भोट नहीं आं मास आशा माखियो भोट पाइ चुं जदि दिल्लीयाव थांबायखे दिल्लीयाव फकाव सानि मासिन ब्रुन बयफो ब्रु साराफो एलाकान बये डेवलपमेंट बेखि खेने आबारो सानि मा सुजुग मैनाय आव फनो सानाय इनके विशेष के चिन ब्रुन बतो अवश्य मा सानाय चिन ब्रुनि तो तावफो पीटीजी हिसाबै दंबा जोंनो उक्लौख्लाय थांनाय जाति हिसाबै निश्चय कौथायाले बारा मा सानाय आंनो आं मा सं बनोजों समुदाय नांनाय आर्मी फायदे जत फाइये नांख्रो फायदिङे आं जतनो काबो